फैगौ बिसायख'थियाव UPPLआ जिर' जानो थांगासिनो दङ BPFआ सरकार जागोन माबायदि जामारगोन आसलते दा बेखौ अपोजिशनफ्रा बेखिनि बाथ्राखौ बुंखागोनखा जोंबो अपोजिशनब्ला जोंबो रुलिंनि सायाव बेखिनि खोथाखौ बुंखागोन जिहेतु गावबा गाव पार्टिखौ स्ट्रं होननानै बयबो पार्टियानो बुंनानै लाखायो दिनै गमामायैनो BPF दोला बेसेबां स्ट्रं UPPL दोला बेसेबां स्ट्रं बेखौ आं बुंलायलायनाङा बेखौ रायजो राजाफ्रानो मिथिगासिनो दङ दिनै BPF दोलोआ बेसेबां बियाब देरहानो थांगासिनो दं बा UPPL दोलोआ बेसेबां बियाब देरहानो थांगासिनो दं बेखौ रायजो राजाफ्रानो मिथिगौ दा बेखौ कास्टम बुथुमथारिमोन बायदि आरो BPFनि माखासे सानैसो फिसा फिसा दैदेनगिरिफ्रा जानला मोनला बाथ्रा बुंनानै रायजोफोरखौ मिसलिड खालामनो नागिरदोंबा बिथांमोननि भुल धारना रायजोफ्रा दिनैनि तारिखाव माने रोंद्रायबो नंला बिजिरनो हाद्रायबो नंला बयबो लेखा गोरों जाबाय बयबो ससियेल मिडिया नायनो रोंसै बयबो दिनैनि तारिखाव माने मेचुरिटिया सानफा एफा बारायनो हमबाय दा दिनैनि तारिखाव सोरबा दैदेनगिरिया जानला मोनला रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो सानदोंब्ला बे एकदम नंखाय होननानै आं सानगोन आरो दा लाइमोनफ्रा खुदिद्रों होननानै सोर बुंदों बेखौथ' कास्टम बसुमतारी बिथाङासो बुंदों दा लाइमोनफोरजों बिथाङा सावरायदोंना सावरायाखै आं मिथिया नाथाय लाइमोनफ्रा जोंजों जे रोखोम कानेक्सनाव थादों इडुकेटेड लाइमोनफ्रानो होन जायफोर बिथांमोनहा माने इडुकेटेडबो नङा जाय बिथांमोनहा MA BA पास जायाखै बिथांमोनजोंबो जोङो जगाजगआव थादों आरो बिथांमोनहा ओरैबायदि मोनसे जोंनि सरकारनि सायाव प्रमद बर' सारनि सायाव ओरैबायदि मोनसे माने बाख्नायनाय भाषा बुंदों जे प्रमद बर' सारा जे जोंनि लाइमोनफोरखौ लानानै जे स्पर्ट्सआनो जाथों दा थिग बिदिनो एडुकेसन सेक्टरानो जाथों स्किल डेभेलपमेन्टनि किसुमान खामानियानो जाथों बेखिनि खामानि मावनायाव लाइमोनफ्रा प्रमद बर' सारखौ ओरैबायदि बाख्नायदों आरो दिनै नोंथांमोना नाय ससियेल मिडियायावनो नुबाय थादों दिनै लाइमोनफ्रा लोब लोब UPPL दोलोआव बाहागो लादों बेयाव लेखा गोरों लाइमोनफोर जायफोर BA पास जानाय MA पास जानाय लाइमोनफ्रानो दिनै UPPL दोलोआव सानफा एफा लोब लोब हाबफैनायखौसो जों दिनै नुनो मोन्दों दा लाइमोनफ्रा बे बोराबदों मादों होननाय बे कास्टम बसुमतारीनि बेक्तिगत मन्तब्य बेयाव जोंहा जेबो गोनो गोथो बुंनांगौ खोथा गैया दासान्दि कास्टम बसुमतारी बिथाङा BPFनि लाइमोन दैदेनगिरि UPPL आरो प्रमद बर'नि सायाव माखासे अबजेक्सन होनायखौ नुनो मोन्दों मा बुंगोन नोंथाङा बे समाव दा आङो कास्टम बसुमतारी बिथांखौ जे बिथाङा मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन दा बिथाङा हारिखौ लानानै बड'फाखौ लानानै बै समाव गोबां खोथा बुंबोदोंमोन दा बिथांखौ आं सानदों दिनै बिथाङा BPF दोलोआव थांनानै एथ'ग्राब जे गाहायाव थांगोन होननानै आं सानाखैमोन आरो बिथांनि जे बुंनाय राव मोनसे स्टेन्डार्ड लेंगुवेज जों खोथाखौ बुङोमोन एबसुआव थानाय समाव नाथाय दिनै BPFआव थानानै आं बिथांनि जे रायलायनाय भाषाफोर बिथांनि खुगायाव गनाय भाषाफोर बेखौ ओरैबायदि गाहाय थाखोआव थांबाय होननानै आं साननानै लादों आरो दा जियानो हक बिथाङा बुंदों जाहैदों प्रमद बर' सारखौ जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ खुगायाव लायाब्ला मोजां होननानै अबयसे आं नुवाखै गोबां मानसियानो आंखौ बुंदों बा नोंथांमोन सोंनायावसो आं किसुमान खोथाफोरखौ आं मिथिबाय दा बिथाङा माबोरै प्रमद बर' सारखौ बेबायदि बुंनो हायो दा बिथाङा नायदोंना नायाखै प्रमद बर' सारा मा मावदों मा मावाखै दा बिथांनि सरकारनि दिनाव प्रमद बर' सारनि सरकारनि दिनाव दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे जोनोम सान बेखौ दिनै स्टुडेन्टस डे हिसाबै स्वीकृति मोनबाय बेखौथ' हाग्रामा महिलारिया मावाखैमोन दा बेखौ प्रमद बर' सारनि दिनाव मावनाय जाबाय आरो दिनै प्रमद बर' सारा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ सनमान होनानै बिथांनि नामजोंनो बड'फा सुपार 50 मिशन बेखौ खालामदों बेखौथ' हाग्रामा महिलारिया खालामाखैमोन आरो बेजों लोगोसे बड'फानि मुंजों जे बड'फा लाइभलिहुड मिशन बे लाइभलिहुड मिशनखौबो प्रमद बर' सारा बड'फानि मुंजोंनो खालामनाय जादों आरो बड'फाखौ जुदि रेसपेक्ट होनानै प्रमद बर' सारा जुदि खामानि मावाखैमोनब्ला बा बड'फानि थुलुंगाफुरियाव जे 10 कोटि बाजेट हमनानै जे बेयाव खामानि मावनायनि जे प्रसेस बे प्रसेसखौ प्रमद बर' सारा लानाय नङामोन दा जानला मोनला पलिटिक्सनि नामाव जानला मोनला बिदि मुं सुलाबायनाय जानला मोनला खोथा बुंनाया थिग नङा होननानै आं सानो दा कास्टम बसुमतारीया भबिष्यत दङ दा बिथांनि बैसोआबो दासिमबो एसेबांखिनि जायाखै बिथाङा सासे गोरों व्यक्ति बिथाङा समाजावबो कन्ट्रिबिउसन होबाय मोनसे जातीयता आफाद गोथार एबसु बायदियाव थानानै बिथाङा जातिखौ कन्ट्रिबिउसन होबोबाय जाहाथे बिथाङा भबिष्यत समाव गावनि सोद्रोम आखुखौ लानानै सोद्रोम भाषा बुंनानै जाहाथे आवगायलाङो मोजां समाजखौ दैदेनलाङो आं बेखिनिखौसो बिथांखौ खावलायनाय जायो थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर'
बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।